इयाव डिस्टेन्सआ बुजाबा बेयाव खानो नाङा दा खानांगो माने गिदिर गिदिर न' गिदिर गिदिर बिल्डिंआव 3 ताला 4 तालानि न' बानायबा रडखौ सोरगिदिं खाजोबनांगौ जायो दा ग्राउन्ड फ्ल'रनिल' नालाय सायाव आरो सिङाव खाबानो जायो सायाव बेनिफ्राय थांबाय सिङाव बिदि खालामनाय जायो आरो खुलुमबाय लोगोफोर दिनै जों नैबे सातधालायखौ रड खागोन जोंना मिस्ट्रिफोरा रड खानो जगार लाबायानो नोंथांमोना नुगोननो रड थिखांनायदो जोंनिया मिस्ट्रिफोरा नै लागा 16 mmनि रड नांगौ जायो दोंथाम आधा कुइन्टल मोनैबायदि दालाय जोंनिया मिस्ट्रिफोरा रिं खानो जगार लाबायानो जाजोब्बाय माने जिङाव एसे खामानि दंबावो बेखौ फिटिं खालामगासिनो दङ साइडआव ओरै फायस्ला थांनाय खालामदों जेनेबा अखाया हाबा ओरै स्लप थांबाय नै गिदिंना नुगोन नै जाबो होबाय फायस्ला खनाखौ बरिया मोनदों फायस्ला होनायखाय नै फुरानाथ' जरायसिगोन रड खानोसै जगार लाबायानो दा जोङो भिमखौ खाग्रायदो भिमखौ जोङो खागोन L/4 फर्मुलायाव खागोन जोङो नोंथांमोना नायनांगोन पेन्सिलजों सिनना लाग्रोनाय खानायाव जाहाथे लथ'फथ' जायो बायदि दा जोङो L/4 फर्मुला रानना लाखाबाय नै इयावबो नायनोबो नोंथांमोना नै रानना लाखाबाय इदो आरो नै मोनसे रानना लाखाबाय बेनिफ्राय दा इनिफ्राय जोङो रिंखौ खानो थाखाय सिन बोना लानोसै जेनेबा लथं फथं जायो बायदि बियो L/4 नि जाबाय सेन्टारनिफ्राय इखिजानिखौ 5 इंसि लागोन जेनेबा 5 इंसियाव नै जाबाय 5 इंसि 10 इंसि 15 इंसि 20 इंसि 25 30 35 40 नै ग्रोब जाखाबाय 40 बेयाव बेनिफ्राय बि सेन्टारमोन नालाय सेन्टारनिफ्राय इखिजा 6 इंसियाव लागोन इखो सेन्टारनिफ्राय 6 इंसियाव इखो 6 इंसियाव लाबाय जों इखो इसिनिफ्राय ना इजानिफ्राय आरो पासाव लायनोसै पासाव लायबाय इयाव दोंखायो इ सेन्टारमोन जोंनिया 5 इंसि नालाय ओरै लाना खनसेनिफ्राय आं इजि जानाय बायदि नुनायाव इ 5 इ 10 15 20 25 30 35 L/4 मुलायाव जाबाय जोंनिया दा इखौ खानो हासिगोन जोङो दानिया जों बेखौ खाना लाग्रोनोसै भिमनि रडखौ गासैखौबो खाना लाग्रोजोबगोन जोङो ओमफ्राय रिंनि हाथाइखौ उल्टां फाल्टां होनांगोन दा रिंनि हाथाइखौ आं सोलायदों उल्टां फाल्टां होनांगौ होमबासो जायो इन्जिनियार फर्मुला मथे थांनांगौ जेनेबा साइन्सनि फर्मुला मथे थांनांगौ बिदिनो खामानिफोराबो इन्जिनियार फर्मुला मथे थांनांगौ जायो दा जों खाना लाग्रोजोबनोसै रिंखौ गासैखौबो ओरै गिदिंनानै रिंनि हाथाइखौ सिङाव दोनना सायावनो लानांगौ ओमफ्राय उल्टां फाल्टां बेखि मोनसेबा बैखि मोनसे उल्टां फाल्टां माने रटेसन जानांगौ सिंखि दोनथारनो नाङा अजना जाबाय सिङाव गोलैयो बेनि थाखायनो माबायाव सिङाव दोननो नाङा सिङाव दोनबा आरो खुगा सिलांनायनि चान्स थायो बेनि थाखायनो सायावनो दोननांगौ उल्टां फाल्टां दोननांगौ खिन्थु बेफोर जाबाय इन्जिनियारफोरा जों L/4 फर्मुलायाव खादों नालाय खुन्थानिफ्राय माने रुमखौ मोनब्रै भागाव रानना लानानै मोननै भाग गेजेराव खालि दोननांगौ ओमफ्राय मोननै भाग ओजाजिंनिखौ माने राननानै भिमनि रडखौ खानांगौ आरो खना मोनब्रै दोंब्रैया थाखाबाय जेनेबा नै इखिनिखौ खाखांबाय जोङो नै गासैखौबो खाजोब्बाय दा गेजेरनिया दङ L/4 फर्मुलामोन नालाय जों खना मोनब्रै दोंब्रैखौल' खाबाय गेजेरनिया दङ दिनै जों नै इखौ भिमखौ धालाय लुग्रोगोन
빔खौ लुना लाग्रोगोन जोङो ओमफ्राय उनाव प्लेटनिखौ उनाव लुसिगोन रडखौ खांना 빔खौ लुखांनानै प्लेटनि रडखौ खानानै लुसिगोन दिनै जोङो 빔खौ लुना लाग्रोगोन नोंथांमोना नायनांगोन नै L/4 फर्मुलायाव हादैखौ नै नोंथांमोना नायनो हागोन नै जा जेनेबा नै बेनिफ्राय इहालागि L/4 फर्मुलानि ओमफ्राय इयाव जेनेबा सायाव दोङो इयाव सायाव 6था ओमफ्राय नैनिया सायाव दों 4 सिङाव दों 2 ओमफ्राय इनिया सायाव दों 2 सिङाव दों 4 नै माने गोबां मानसिफोरानो जेनेबा इनिफ्राय इहालागि माने डिस्टेन्सआ रडनि डिस्टेन्सआ गोजान नालाय इयाव खानांगो इयावसो खानांगो ओरैबायदि होनो आरो इयाव खानो नाङा सायाव सायाव आरो सिङावसो खानांगौ इयाव अजना सिङावसो थायो सायावसो थायो ओंखायनो सा आरो सिङाव इयाव डिस्टेन्सआ बुरजाबाबो इयाव खानो नाङा दा खानांगो माने गिदिर न' गिदिर बिल्डिंआव 3 ताला 4 तालानि न' बानायबा रडखौ सोरगिदिं खाजोबनांगौ जायो दा ग्राउन्ड फ्ल'रनिल' नालाय सायाव आरो सिङाव खाबानो जायो सायाव बेनिफ्राय थांबाय सिङाव बिदि खालामनाय जायो आरो जों मस्लाखौ गलायबायानो थालिर मस्लाखौ भिमाव लुगोनखौ जों गलायना लाग्रोबाय सायावनो गलायबा जोङो अन्थाइखौबो बालाखौबो सायाव थिखांजोबना लाखादोंमोन नै जोंनि अन्थाइ गुगासिनो दोङो माने खर' जागोन आरो खाथियावनो जाबाय नै बेनिफ्राय नै जानो लुहरगोन नालाय खाथि जाबाय जों खर'खौ माने खर' आयदा आरो गावबा गाव आयदायै बानायदो गाहायाव होनानै नाथाय जों गोजौआव सोनानै गोजौआवनो नाजोबनोसै मस्ला रोगानाया जोंनिया खर' जाबाय बेसेबां जाखो हा जों मस्लाखौ लुबायानो माने थालायखौ लुबाय भिमनि थालायखौ लुबायानो जों इजा नोंथांमोना नुगोन ने जों दा मस्लाखौ सुबाय थादों इयाव भिमनिखौ आरो गिदिंना नायनो हागोन दा नोंथांमोना जों लुबाय माने बिराद सान्दुं गोसायाव बिराद खस्थ'यैनो लुबाय आरो दा भिडिअ बानायनोबो समायानो गैया ओरैबायदि मानसिफोराबो खम नालाय भिडिअ बानायनोबो खमाय गैया बिराद खस्थ'यै बानायो ससे बानायो माने मोजां पइन्टनि खामानिखौ माने भिडिअ जों माब्लाबा होनो हाया फिसा फिला साइडनि जानला मेनला खामानिखौ भिडिअआव होनाय जायो आरो ओंखायनो जोंनिया माने भिडिअ नायनो एसे बारा मोजां जाया आरो बुंनो थाङोबा जोङो उनाव जोंनो नायफिनो नालाय खिन्थु जिबायदि जानांगौ बेबायदि जाया दा बेखौ जोङो लुजोबनानै माबोरै जायो नायनोसै नै नोंथांमोना नायदो जों बेखिनिखौ लुजोब्बाय सान्दुं गोसाथार नै दाबो सान्दुंनि सायाफोरखौ नोंथांमोना खस्थ' बेलेग जों नैफोरखौ लुजोब्बायानो नै बेखिनिखौ लुजोब्बाय जोङो नोंथांमोना नायनो हागोन बिदिनो लुजोब्बाय भिमखौ लुग्रोदो जोङो मानसि खम नालाय भिमखौ लुग्रोना लादो बेनिफ्राय रडखौ खानानै माने स्लेबनि रडखौ खानानै उनाव लुसिगोन आरो स्लेबखौ दा भिमखौ लुग्रोदो जोङो नै नोंथांमोना नायनो हागोन बेफोर रानाखै गोथां